लोगोफोर आं दिनैहाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअ जाहैगोन हाब्रां सार, सार इरागदाव ओमफ्राय सार फुजौखां बिथांमोननि टपिकखौ लानानै बिथां एच अन्थाव हाज'वारि बिथांजों आं सावरायगोन। दिनैहाय गोबाव समनि उनावब्लाबो हाब्रां सारमोननि खोथा, सार इरागदावमोननि खोथा, सार फुजौखांमोननि खोथा रावबो बुंखाङाखै। लिडारफोरनि गेजेराव रावबो बुंखाङाखै। थ' आं बिनि सायाव खनसे भिडिअ खालामखांबाय, मोजां रेसपन्स मोनदों। दिनै फिन आं बिथां अन्थाव हाज'वारिजों बिनि बारैहाय एसे सावरायनो लुबैदों। थ' ओइस अन्थाव, दिनैहाय हाब्रां सार, सार इरागदाव आरो सार फुजौखां बिथांमोना अल क्लियारावहाय गोमानानै दं। एनडिएफबिनि लिडारफोरा रावबो दिनैसिमबो बेखौ रायखाङाखै बा गोसोखाङाखै। थ' नोंथाङा बिनि सायाव एसे मोजां गुवारै फोरमायना होयोब्ला मोजां जागोन। 2003 जेब्लानाखि भुटान अल क्लियार जादों, बे समावथ' जों गैया। जों स्पेसियेलि जों बांलादेशआव दंमोन। अपारेशन जाखांनायनि उनाव जों मिथिबाय जे लिडारफोर 3 गोमानानै दं। बेजों लोगोसे गुबुन लिडार माने केडार मेम्बारफोरबो दंबावो, बेखौ जों मिथिदों। खोथाया जाहैबाय, जेब्लानाखि अल क्लियार जानायनि उनाव मोनसे ओरैबायदि परिबेस सिचुएशन फैबाय जे नोङो बायलेट्रेल सिजफायार खालामालासिनो नोङो थानो हानायनि परिबेस गैया। जोङो माने मोनथिनायाव आरो जोंथ' गैयामोन नालाय, आरो बांद्राय बुङोब्लाबो जोंहा दाय जागोन। मोनथियालासिनो नों खोथा बुङोब्लाथ' जानाय नङा, बे खोथा फैगोन। खिन्थु दिनैनि दिनावहाय जोङो एफा गोबाव जालांबाय नालाय जाथाया, दिनैहाय बिसारखौहाय बै 3 लिडारजों लोगोसे सोर दंमोन, प्रथम एटेक जानाय बहा जानायमोन? खारन 3 जायगायाव खनसेनो जादों। 2nd बेटेलियन जादों, सेन्ट्रेल हेडक्वार्टार जादों, 1st बेटेलियन जादों। जोङो बांलादेशआव दंबाबो जोङो खोनादों, खारन जोंहाबो गुबुन मोनसे मिशन दंमोन। जों ओंखारहां जानायावनो खारन 2nd बेटेलियननिफ्राय जोंनो खबर हरबाय जे कामान्डआ उइथड्र जानांसिगौ। बेयाव आं बुंगोन, दिनै सोंलु सिखांबाय थादों। नोङो बारग' एनडिएफबिआल' सोङाखै, जाथियानो दिनै मिथिनो लुबैदों। खारन बियो मोनसे जारिमिनाव जाना थांनाय गिदिर, बियो मोनसे गोसोखांथावना। बेखौ गोसोखांबाय थादों दिनैहाय। दा नोंबो सोंदों, एनडिएफबि फेमिलियाबो सोंदों, खिन्थु बिनि रिप्लाइखौ मोनाखै। जायनि थाखाय नोङो दिनै सोंफिनदों आंनाव। आङो जाखिनि मोनथियो बेखौ आं एसे बुंनो नागिरदों। अननानैहाय आंनि बुंनाया जायो जाया बेखौ आङो बुंनो थांला, खिन्थु आं जायखौ एक्सपिरियेन्स खालामबोदों, जायखौ मोनदों, जेब्ला आं भुटानाव थायो, सिजफायार जाखांनायनि उनाव आङो भुटानाव थानाय समाव स्पेसियेलि आं सोंदोंमोन, जेब्लानाखि रयेल गभर्नमेन्ट अफ माने भुटान, बेवहाय आं थानाय समाव आंहा गोबां मोजां मोनसे रयेल फेमिलिनि राजानि, सिगांनि राजानि फिसालाया आंजों एसे सिनायलायो। सोमोन्दो दंमोन। आंबो एनडिएफबि होननानै मिथिया, खिन्थु आं भुटानाव थानाय समाव आंखौ माबा मोनसे मिथियो। आंहा गुबुन लाइनाव, एंगेलाव आङो भुटानावहाय आङो माने फिल्ड मोनहैदोंमोन, आंखौ दोनदोंमोन। जाय बेक्तिया दोनदोंमोन बिथाङाबो सासे एनडिएफबिखौ मोजां मोनग्रा, सिम्पेथि सासे भुटानिस मानसियानोमोन। आं बेजों थायोमोन। बिथाङा सासे गभर्नमेन्टनि मानसिमोन। आं बिथांनाव मोजां सोंनाय जे जोंहा अल क्लियार अपारेशनाव जे जोंहा 3 लिडारफोरनि अनगायै गुबुन केडार्सफोरबो जोंहा मिसिं जानानै दं। नोंथाङा जुदि मोनथियोब्ला, नोंसिनि गभर्नमेन्टनावहाय नोङो जुदि सोङोब्ला, होमबा जोङो जोंनि डिटेल्सखौ जोङो हरनो हायो। नों मा बुङो? जागोन, माने बेखौ खालामजागोन। आं सोंगोन, आं मोनथिगौ दङ होननानै मोनथिदों। बबेयाव दङ आं बेखौ सोङासै, खिन्थु मोनसे खोथाल' बुंदोंमोन जे जायफ्रानाखि मिसिं जानानै दङ, बिसोरनि
फुल डिटेल्स एड्रेसखौ नोंसोरो जुदि हरनो हायोब्ला बेखौ आं इनकुवारि खालामनानै स्पेसियेलि आं इनकुवारि खालामनो हायो दंमारो गैमारा दङ होननानै मिथिदों खिन्थु बबेयाव दङ बबे जेलाव दङ थिम्फुआव दं फार'आव दं ना गेदुआव दङ ना बबेयावबा दङ बेखौ आं बुंनाय नङा बियो गभर्नमेन्ट अफिसियेल सेक्रेसि थायो प्रट'कल थायो बेखायनो आं बुंनाय नङा आङो बै समावनो बुंदोंमोन जेब्ला 2011 आच्छा 11 बिनि सिगां 9 10आवबो सोंदों आङो बे समावथ' आं भुटानाव थायोना 2 बोसोर भुटानाव थानाय समाव आं सोंदों बै समावहाय आङो जोंनि माखासे लिडारफोरखौबो आङो खोन्थानाय जादोंमोन इभेन माने आं नामखौ बुंला जुदि नामखौ बुंनांगौ जायोब्ला आङो बुंनो हायोबा खोन्थानाया खिन्थु दिनैनि दिनावहाय बै समावबो आं जेबो रेसपन्स मोनाखै नङा बियो गैया बिसोरो बै समावनो बिसोरखौ माने एलिमिनेट खालामफानाय जादों होननानै आं सोंहरनायनि उनाव बिथांमोना बुंहरनायाव आङो सिरि थादों खिन्थु आङो संगठना सानाखैब्लाबो जाथिया सानाखैब्लाबो आंनिफ्राय स्पेसियेलि आंहा जि प्रफेसन दंमोन बेयाव आं सोंखोमादों आङो रायज्लायदों आं जेबो रेसपन्स मोनैखायसो आङो सिरि थाफिनदों नङाब्ला दंमारो गैमारा बेखौ आं बुंनो हायो आरो बेजों लोगोसे जेब्ला प्रथम सिजफायार जायो बायलेटारेल सिजफायार जानायनि सिगां इउनिलेटारेल सिजफायार जायो वान साइडेड जे मोनसे संगठना दिनैहाय गभर्नमेन्टजों सावरायनो रायज्लायनो थाखायहाय मोनसे कनजिनियेल मोनसे एटमस्फियार नांगौ बिथांमोनखौ स्पेसियेलि उमुक जायगायावहाय दिनै बिथांमोना गोसारनानै दङ बेखिनि जायगाखौ दिनैहाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाया स्टेटआनो जा सेन्ट्रेलानो जा खुनु पेरामिलिटारि फर्सेस खुनु दिनैहाय आसामनि पुलिस प्रसासना बे जायगाफोरखौ कर्डन खालामनो मोननाय नङा बे जायगाफोरखौ अपारेसन होनो मोननाय नङा बे मोनसे जोंनावहाय मोनसे परिबेसा जुदि बे परिबेसा जायोब्लासो जोङो बायलेटारेल सिजफायाराव फर्मेल सिजफायाराव जों हाबो जों रायज्लायनाय जायो बिनि उनावसो जोङो प्रस्ताब होयो जे नोंथांमोननि डिमान्डआ मा हेलासो जों बुंगोन आवर डिमान्ड इज दिस एन्ड देट नै जोंना बिदि जों मानो नांदोंमोन जों मा लुबैदों माखौ खालामजानो लुबैदों जोङो नोंथांमोना मा खालामनांगौ दङ गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बा स्टेटआ फरवार्ड खालामबासो स्टेट सेन्ट्रेलाव थाङो गतिके जोंनि मेमरेन्डाम होनाया माबायदिमोन प्रथम सिजफायार जायोब्ला जोंनि मेमरेन्डामा मा होदों बेवहाय सोरबा इरागदाव सार सोरबा नोंनि हाब्रां सारनि लिस्टआ दंना गैया फोजौखां बिथांनि लिस्टआ दंना गैयामोन बै मेमरेन्डामाव आं बेखौसो बुंगोन जुदि दङब्ला बिनि रिप्लाइखौ दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियाया एकर्ड जानायनि सिगां जेब्लानाखि ट्राइपार्टि टक जायो स्टेटजों सेन्ट्रेलजों नोंनि संगठनजों आर्टिकेल जेब्ला मोनसे सावरायो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जेब्लानाखि सावरायो नोंनि इस्युखौ लानानै जे नोंथांमोना मा लुबैदों जोंनिया गोसोखां बिलाइ जेब्ला होयो बेखौ पार्ट बाय पार्ट मोनसे जेब्ला रायलायोना 2005निफ्रायनो फर्मेल सिजफायार जानायनि उननिफ्रायनो रायज्लायै गेजेराव बिजेपि गभर्नमेन्ट फैनायनि सरकार जानायनि उनावसो एसे थाथ'दोंमोन बिनि सिगांथ' जोंना कंग्रेस गभर्नमेन्टजों रायज्लायबाय थादोंमोन ना बैयावहाय बै समावहाय मा रायज्लायबोखो जोंनि लिडारफ्रा दिनै गोमानाय बै लिडारफोरखौ बिसिनि लिस्टआ दंना गैयामोन नोंनि मेमरेन्डामाव आं बेखौसो सोंगोन जोंनि एनडिपि लिडारफोरखौ रावखौबो नङा खारन बुहुला जोंनि एनडिपि लिडारफ्रासो मावबोदों बे एकर्डखौबो
दिनैहाय खालामनाया एनडिएफबिनि लिडारफोरसो खालामनाय एनडिएफबि लिडारफ्रा दिनै भुल मावाखैमोनब्ला बे एकर्डआ जायामोन जायनि थाखाय नोङो दिनैसिमबो बे हाब्रां सार दिनै इराग्दाव सारनि खोथा फोजौखां सारनि खोथाखौ दिनै सोंदों दिनैसिम रिप्लाइ गैया मानो नोंसोर मेनसनखौनो खालामाखै जोंना आफ्टार भुटान एटेक बेयावहाय 3 लिडारा दिनै मिसिं जानानै दङ बेजों लोगोसे गुबुन लिडारफोरबो दङ केडार्सफोरबो दङ बिनि लिस्टखौ नोंथांमोना दिनै होदोंना होआखैमोन नोंथांमोना जुदि होदोंमोनब्ला नोंसिनि एकर्डआव दिनै जोंनि एकर्डआव एनडिएफबिनि एकर्डआव दिनै बे डिसकासनखौ जानांगौमोन ना फंसेबो खोथाखौ दिनैसिमबो दिनै बुंनो हायाखै एनडिएफबि लिडारफ्रा जायफ्रानाखि दिनै मिसिं जानानै दङ मानो बुंनो हायाखै रिप्लाइआ मानो गैया आं बेखौसो बुंगोन मानो गैया मानो होनो हायाखै गबिन्द सार बिथाङा मानो बुंनो हायाखै सुंथाग्रा सारा मानो बुंनो हायाखै इभेन रन्जन दैमारिया मानो बुंनो हायाखै आं 3 लिडारखौल' सिनायो बेलेगखौ सिनाया आं जाया फाउन्डार रन्जन दैमारि गबिन्द सुंथाग्रा बाखिखिनिखौ आं सिनाया सिनायो बिथांमोनानो दैदेनगिरि बिथांमोननि नेतृत्वआवनो दिनैहाय बे एकर्डआबो जादों थामथि गोरोबथा बर'नि बिथां एच अन्थावा जाखिनि खोथा बुंदों नंगौ सैथो ओमफ्रायथ' आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थ' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला शेयार खालाम रोजा रोजा शेयार खालाम सैथो नंगौ नङा बेखौ नों अफ्रिया बे अन्थावा बुंनो हाया साफ्रोमबो बारग' एनडिएफबिफ्रा नंगौ नङा बेखौ नायोब्ला एसे सिन्था खालामनानै नाय आं मानो बुंदों बै 3 लिडारफ्रा बेखौहाय जोंनि मेम'रेन्डामावहायबो जोङो होदोंमोन खिन्थु बे मेम'रेन्डाम बै जोंनि एनडिएफबिनि मेम'रेन्डामा बै बिटिआर गोरोबथायाव सरजाबफाजादोंना जायाखै बेसो गिदिर बाथ्राया जुदि दंमोनब्ला एनडिएफबिनि मेम'रेन्डामजोंहाय जुदि सक्ति जादोंमोनब्ला बै भुटान एटेकआव गोमानाय लिडारफ्रा मेनसन जागौमोन बिनि रिप्लाइखौ जोङो मोनगौमोन रायजो राजाफ्रा एनडिएफबिआ जों दिनैसिमबो मोनाखै बेखायनो बेखौ बे भिडिअखौ खालामफिननाय जादों थ' लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव सम खालामला आं दिनैहाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा शेयारल' नङा राननानै हो गोबां मानसिनोबो राननानै हो आरो कमेन्टखौ बांद्राय नायखांनायनि उनावसो नोंथांमोना कमेन्टखौ खालामनाया मोजां जागोन बुंनांगौ जेबो गैया जोंलाय बुंबाय थायो नंगौखौसो बुङो नङिखौ बुङा प्रेक्टिकेल जेब्लाबो मोनबोनायखौ बुङो दा बेयाव जुदि नंखायसो बुंदों होननानै बुङोबाथ' बै मोनथियै मानसिफ्रासो बुंगोन ना जाया मोनथियो बे सासेबो दिनै जों इउटुबाव दिनै फंसे खोथा बुंनायखौ नङा होननानै जुदि बुंग्रा दङब्ला बिथांमोना बिसोर मोनथिखाया नंगौ होननानै बुंनाय मानसिफ्रा स्रि दङ आरो नङि बाथ्राखौ जों रायज्लायग्रा नङा दानि गोदान जेनेरेसननि लाइमोनफ्रा 20 बोसोरनि सिगां बर'नि जारिमिना लाइफ हिस्ट्रिया मामोन बेखौ मिथिया बेखायनो बिथांमोना जानला मोनला खोथाखौ बुजियालासिनो दाबुं आं बेखौसो खावलायगोन थेंक इउ गोजोन्थों लोगोफोर आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय